दा BPFआ आंनि टपिकखौनो गिखादों आंनि टपिकखौनो दा गिखानानै दङ नैबे गिनायखायनो बिथांमोना गोबांबार बाब्राब बाब्राब खोथा बुंगासिनो दङ आं दा जों लाइमोन गांखंआ गोदान मोनसे माने मोनसे जोङो मुस्लिम जोंनि जे माने जातिफोर दङ बिसोरनि खाथियाव थांनो थाखाय जिहेतु इलेक्सन समाव जों बिथांमोनहा बहुत गोजानाव थांदोंमोन बेखायनो बे खाथियाव बिथांमोनखौ लाबोफिननो थाखाय जों आरो मोनसे स्लगजों गोदानहै मोनसे हाबाफारि जोंनि लाइमोन गांखंआ लादों बेनो जाहैबाय माने BTC नैबे जोंनि मेगा कार रेलिनि उनाव जोंनि लाइमोन गांखंआ 25 खालारनिफ्राय सोलिनाय बे दाननि 25 खालार दाननिफ्राय चलो BTC पाल्टाय सासा सासिर बारि जाय चलो BTC पाल्टाय सासा सासिर बारि जाय आमी एटा स्लगान मोनसे स्लगानजों जोङो बे बाराव जोंनि जि माने मुसलमान भाइफोर दङ जि माने सासिमोन दङ जों बिसिनि न' थांनाय नैबे 6 मास दानाव हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा मा थगायगासिनो दङ मा होननानै थांनाय BTC इलेक्सनाव एथ' बुरजा भट 100 हातांक'आव 90 हातांक'खौ BPF दोलोआ लादों बेखायनो खोमायाव खोमा फुसफुस पास सासा सासिनि खोमायाव रायलायनो जोङो 25 तारिखनिफ्राय लाइमोन गांखं सेन्ट्रेल UPPLआ बे दायित्वखौ बा बे हाबाफारिखौ लादों।